তিনি ত্রিপুরা মতো সিপিএম ইয়াকার ফেরানো খাবার খোবাইলাম সব তিনি অন্যান্য রাজনীতি ইয়াকার ফেরানো খাবার খোবাইলাম সব আইপিএফটি ত্রিপুরা হামবাই दा सानथासनि बेलाय बेलाय हामबाय जों दिनै अन्यान्य राजनीतिक दलनि याकारि फैनायनि पार्टी आईपीएफटी फैनाय दङ दिनै जों नायनुखा आरो 27 फेमिलिनि टोटाल 27 फेमिलिनि 63 भोटार त्रिपुरा मथा এবং সিপিএম याकारै जोंनि आईपीएफटी बानाराव फैया बरं दिनै 6 বছর যাবত বিভিন্ন রাজনীতিক দল খাইতमै बरं ताइसा जोंनि दला दाबो हापायमानि बागै बरं आं डिविजन कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट गई ताई अंचल कमिटिनि नायफाङै जतन आं हामबाय फारो बरं समायताङै फैया दा बरं अर्थात जोंनि जातिनि बागै सामुं थांनाय ताई पार्टी आईपीएफटिनि बागै सामुं थांनाय बुसखांगोन जों आईपीएफटिनाव हुसुगति साननि बागै बरं खागाविनो जोंनि पार्टीयाव फायो हामबाय बरं आं बेलेग बेलेग हामबाय रिखा ताई जत लुकुरनो कंगन मुसुगो फायदि जों आईपीएफटिराव दाबुबो जों गाहाम गोरोंखायनो जों जाति बायदफोरनि सामुं थांनानै ताई बुसखां 23 आगस्ट जों दिल्ली अभियानाव जों खालायनायनि बागै जों दिनै प्रग्राम कायसा प्रग्रामनि बिसिंथै दिनै आईपीएफटिनाव हामजागै বিভিন্ন राजनीतिक दल याकारै जोंनि दलाव हाबफैमानि जेरा हाबफैनायाव आं बेलेग बेलेगै हामबाय ताई हाखुरमायाफोर हामबाय जतरा खुलुमबाय।